मुन ब्रह्मना मा मोनफिना फैथेला बियो माने प्रमद बर'आ जेबो मावाखै माबा माबि थाखा जादों मादों होननानै जेसेबांखि बखिया मुनमुन ब्रह्मनि बुंनायावहाय दिनै रायजो राजाफ्रा गोसो सोलाया बा गोसो गिदिङा सोलायनायखौ लुबैदों जौगानायखौ लुबैदों जायनि जाहोनाव इउपिपिएल ज' जाजाय हाबफैदों। गासै सा 50 बिपिएफनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव आखाइ हमफैदों। सानफा साफा बिपिएफ नागारना गुबुन राजखान्थि हान्जायाव हाबनानै बिपिएफ राजखान्थि हान्जाया लासैनो जोबस्रांलांसिगोन नामा? दिनै चिरां जिल्ला बिपिएफनि गिदिर खहा चिरां जिल्ला 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय खुंग्रिंआव गासै सा 50 बिपिएफनि दैदेनगिरि आरो हेफाजाबगिरिफोरा बिटिआरनि एम रनजित बसुमतारीनि बियाबाव जौगाखां खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव हाबफैदों। बिटिआरनि एम रनजित बसुमतारीया फोरमायदों दि दिनै खुंग्रिं प्राइमारि सिङाव बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव हाबनायानो जादों माखासे जौगानायखौ नुनायनि थाखाय आरो खौसेथि नुनायनि थाखायनो इउपिपिएलआव हाबफैदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा रां जाख्ल'दों होनना मुनमुन ब्रह्मनि खोथायाव रावबो इउपिपिएल आरो रायजो राजाफ्रा गोसो सोलायनाय नङा होननानै फोरमायो। इउपिपिएल दोलोआ बिपिएफआथ' बुंबोदों जों जेबो मावाखै 17 मास 18 मासाव होननानै खिन्थु 17 बोसोराव जे बिसोरो जेबो मावाखै दिनै खुंग्रिं प्राइमारिनि सिङाव बिपिएफनिफ्राय इउपिपिएल दोलोआव हाबनायानो मोनसे सिन जे 17 बोसोराव मावनो हायै बिपिएफनि जा खामानिफोर बा जोंनि जौगानाय जोंनियाव खौसेथि बेखौ जों इउपिपिएल दोलोआ लाबोनो हानायखायनो प्रमद बर'खौ आरो इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफनिफ्राय मेक्सिमाम आरो गुबुन पलिटिकेल पार्टिनिफ्रायबो दङ दिनै जइन जाफैदों। गतिके बेनो मोनसे सिनखा बिपिएफनि सोरबा मुनमुन ब्रह्मना मा मोनफिना फैथेला बियो माने प्रमद बर'आ जेबो मावाखै माबा माबि थाखा जादों मादों होननानै जेसेबांखि बखिया मुनमुन ब्रह्मनि बुंनायावहाय दिनै रायजो राजाफ्रा गोसो सोलाया बा गोसो गिदिङा सोलायनायखौ लुबैदों जौगानायखौ लुबैदों जायनि जाहोनाव इउपिपिएल दोलोआव ज' जाजाय हाबफैदों। बेखिनियावनो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ जोंनि रेभिनिउ भिलेजाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठीनिसिम मोनसे खावलायनाय जोङो इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकारा फैगौ 15 अक्ट'निफ्राय 15 नभेम्बरसिम दान मोनसेनि थाखाय मेघालेण्ड मेला खालामनो थांगासिनो दङ। बे मेघालेण्ड मेलानि गेजेरजों जोङो मोननै उद्देश्यखौ लादों। मोनसेया जादों बिबौनि बिफानि हाखौ गावनि फिसा एबा फिसौनियाव ट्रेन्सफार खालामनायनि मोनसे मेला एसपार्टा नम्स थांगोन। बावहाय गोबां माने फैसा थाखानि आगोलनि मानसिफ्रा घुस जानायनि थाखाय बायदिसिना लेनदेन खालामनो थाखाय लेन्ड ट्रेन्सफार खालामनो हायाखैमोन। बे लेन्ड ट्रेन्सफार खालामनायनि मोनसे मेला आरो 100नि हाखौ मियादि खालामनायनि मोनसे मेला जों लानो नागिरदों। दा बावहाय माखासेया कुइसन सोंनो हागौ ट्राइबेलफोरनि थाखाय लेन्ड मेलाया बा एससिफोरनि थाखाय लेन्ड मेलाया जाथावना जेनेरेलफोरनि थाखाय माबोरै जाथावना होननानैबो कुइसन खालामनो हागौ। आं बेखौनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंथिनाय जाबाय जे मोनफ्रोमबो एस पार दा नर्म्स 1886नि जा लेन्ड एक्ट बे लेन्ड ब्लक क्रिएशन बेफोर आरो 2003 सननि 10 फेब्रुवारिनि जा एकर्डनि क्ल'ज नाम्बार बेखौ डिपेन्ड खालामनानैसो मोननांगौआ मोनगोन मोननैया मोननाय नङा। माने बे लेन्ड ब्लकआव जुदि नोंथाङा हा मोननोब्ला बे लेन्ड ब्लक क्रिएशन जानायनि सिगांनिफ्रायनो बेवहाय रायजो जानाय जानांगोन। जोंनि काउन्सिलावहाय सोरबाया जुदि हानि मोन्थाय मोननो लुबैदोंब्ला 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि बिटिसि एकर्ड बिएलटिजों बिटिसि एकर्ड जानायनि क्ल'ज बायदियैसो थांनो नांगोन। गतिके बे बारावहाय मानसिफ्रा होनो प्रमद बर'आ हाखौ रावनोबो राननानै होआखै गुबुन जाथि जनगोष्ठीखौ हानि मोन्थायनिफ्राय बन्सित खालामदों होननानै बेखौनो दिन्थिनो थाखाय जोंनि सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 15 अक्ट'बरनिफ्राय 15 अक्ट'बरनिफ्राय 14 नभेम्बरनि गेजेराव गासैबो 100नि हाखौ मियादि खालामनाय लेन्ड ट्रेन्सफार बेफोर खामानिखौ मावफुं
मावफुंनो थांगासिनो दङ जाय जायहा बेफोरबायदि जेंनायाव गोग्लैनानै दङ बिथांमोनखौ 15 अक्ट'बरनिफ्राय 25 अक्ट'बरसिम 10 दिन फर्म साबमिट खालामनो थाखाय एप्लिकेसन साबमिट खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय खिन्थु 25 अक्ट'बरनिफ्राय जोङो नाजावनाय नङा जोङो 10 दिनल' एप्लिकेसनखौ नाजावगोन बाखि 20 दिनखौ जोङो जोंनि अफिसियेल खामानिखौ मावनायाव दोनगोन बा गुबुन गुबुन आफादफ्राबो माने बेखौ बन्द' खालामनांगौ होननानै बुंबाय थादों दा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मा राहा बर'नि धोरोमा पृथिबिया माला जोनोम जानाय जों बेखौ बुंनो नागिराखै बुंनो हाया खिन्थु दिनै सानसुमैफोरा बुंनो नागिरो बर'नि धोरोमा जोंनि हालामाव बा जोङो मोनसे समनि दिनैनि मोनसे माइमानसिं एरिया बांलादेशनि मोनसे समनि लवार भुटान लेपारनि माखासे पार्ट आरो जम्मु काश्मीरसिम टाच जाहैनाय जोंनि गासैबो हायानो मोनसे समाव बर'निमोन आरो जुग जुग 7,000 बोसोर जोङो बर'नि धोरोमखौ सिबिबोदों नाथाय बे बर'नि धोरोमखौ लानानै बर'नि धोरोमनि मुंखौ लानानै जोंनि आध्यात्मिक जा इमोशन बेवहाय टाच खालामनायखौ साबेसे बर'आ लुबैया बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो नोंथांमोना स्टाडि खालामदो रायजोफोरनाव सोंदो आंनिब्ला इसोरखौ लानानै राजखान्थि गेलेनाय धोरोमखौ लानानै राजखान्थि गेलेनाय बिमाखौ लानानै राजखान्थि गेलेनाय आरो हा आरो हारिखौ लानानै राजखान्थि गेलेनायखौ थास राजखान्थि बिद होननानै बुंनो नागिरा आरो बेफोरबायदि खामानिनिफ्राय जों साफ्रोमबो आंबो नोंथाङाबो जों साफ्रोमबो बेनिफ्राय जानगारना थानांगौ आं बेखौसो आंनिफ्राय बेक्तिगत भाबै मेसेज होयो मानि थाखाय इउपिपिएल दोलोआव फैनाय जाखो आंनि मुङा श्रीमती जबा नार्जारी आङो आवगोलाव आङो बिपिएफआव आङो 17 बोसोर थादोंमोन बे 17 बोसोर थानायनि गेजेराव आङो मोजां बिबानबो मोनाखै बिदिनो दैदेनगिरिफोरजों थाफाबाय थानाय जादों ओमफ्राय आङो बाहाय जेबो सुबिदा मोनाखै आं ओंखायनो सिगाङाव बबे राजखान्थि हान्जायाव थायोमोन आरो मा बिबान आङो सिगाङावबो आङो बेयावनो बिपिएफआवनो थादोंमोन ओमफ्राय आङो मेम्बारबो मोनखायाखै ओरैनो बिदिनो माबा भाइस प्रेसिडेन्ट सेक्रेटारि वमेन्सनि मोनदों आरो 22सो मोनदों आरो